गिबियावनो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनिफ्राय गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनाय बावहरबाय। जोङो दिनै मोनसे गुड निउस लाबोदों BBW आफादनिफ्राय। माने जोङो थैसाम 2 नि बागैनो सावरायगोन दिनै। थैसाम 2 खौ जोङो मोनसेल' लकेशनाव दिन्थिनो सानदोंमोन, नाथाय दा दिनै जाय बिथांमोनहा सानडेआवहाय सुटि मोना बिथांमोननि फारसे जोङो गोथौयै सिन्था खालामनानै दा जोङो मोनसे गोदान आरो लकेशन लाबावनाय जाबाय। दा जोङो मोननै जायगायावहाय बे थैसाम 2 बड' मुभिखौ जोङो दिन्थिफुंनो थाखाय आखायाव लादों। बेनिखायनो नोंथांमोननो बे ससियेल मिडियानि थ्रुयैहाय बयनिसिमबो जोङो फोरमायहरनो सानदों। दा जोंना सिगांनिया सेथिया स्फुर्तिधामा मागादि मेइन रड बायद्राहालियावखा, नङा होमबा रायजोफोर? गोबाङानो मिथिखाबाय। दा जोङो नेक्स्ट मोनसे लकेशन लाबावदों। दा बेखौ जोंना भाइस प्रेसिडेन्टआ खोन्थागोन लकेशनखौ। दा माने जाय बिथांमोनहा हटेल लाइनाव एबा पार्लाराव बा गुबुन गुबुन बिथिङाव खामानि मावनानै थानाय रायजो राजाफ्रा जेनेबा सानडेआवहाय सुटि मोनजोबा, नङा होमबा रायजोफोर? सानडेनि थाखायथ' फिक्स जाखाबाय। दा बिनि थाखायनो जोङो माने मंगलबारैहाय 24 सेप्तेम्बरावहाय जोङो फिन मोनसे लकेशनावहाय दिन्थिफुंनो थाखाय जोङो थि थांखि लाबाय। दा नोंथांमोनहा बे जोंनि नैथि लकेशनावहाय 24 सेप्तेम्बरावहाय फैनानै जायफोरा सानडेआवहाय सुटि मोना बे बिथांमोनहा बे जे टिकेट जोङो होदों बे टिकेटजोंनो नुहैगोन। आरो जाय बिथांमोनहा सानडेआव सुटि मोनो, नङा होमबा, नोंथांमोनहा नैबे सिगांनि लकेशनाव फैनानै नोंथांमोनहा इन्जय खालामफैबानो जाबाय। दा बे जोंनि नैथि लकेशनखौ जोंना भाइस प्रेसिडेन्ट बिथाङा फोरमायहरसिगोन नोंथांमोननिसिम। दा आं बिथांखौ फोरमायनो थाखाय खावलायबाय। गिबियावनो मोनाबिलि समाव दिनै जोंनि बेंगलर हालामाव थानाय गासैबो बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि खुलुमहरनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। गिबियावहाय जोङो माखासे सिगांनि लकेशनखौहाय जोंनि GS आ खोन्थालांखाबाय। जोंहा मोनसे 22 थारिख जिथुनिखि सानडे गोलैयो, बेखौहाय जोङो थि खालामखाबाय सानडेनि थाखाय। दा बिनि गेजेरावहाय आरो गुबुन गुबुन बिथिङाव थानाय जिथुनाखि जोंनि बेंगलरनि बर' रायजो राजाफोरा सानडेआवहाय सुटि मोना हिसाबै गुबुन सानाव लानो रिकुवेस्ट खालामनायलाय जोङो 24 अक्ट' मंगलबार गोलैयो। दा बै बारखालि जोङो राममुर्ति नोगोर सिगनाल गुदियावनो बियो टिसिपालिया मेइन रड हाबनायजों दङ। जास्ट बे जंसननिफ्राय, बे राममुर्ति सिगनालनिफ्राय 400 मिटार थाबायनानै 2 मिनिटजोंनो सौहैयो। बेखौहाय जोङो गासैखौबो बे लकेशनखौ जोङो साननैसोनि उनाव जोङो बयनिबो जाय बिथांमोना टिकेट बुकिं खालामगोन बिथांमोननो जोङो गासैखौबो जों गाइड खालामनाय जागोन। जाहाथे आसा खालामो जों बयखौबो बे राममुर्ति नोगोर बा बानासबारि एरियायाव थानाय बर' रायजो राजा नोंथांमोनखौ फैनानै बे जोंनि बे थांखियाव बाहागो लाफैगोन होननानै आं नोंथांमोननिसिम आसा खालामनाय थाबाय। एसेनोसै। सारा होनहरदो। जोंना एसिस्टेन्ट GS बिथांबो दङ, सन्जय बरगयारि। बिथाङाबो फंनैसो बिबुंथि लाखिगोन। आच्छा, गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरग्रोबाय। आंनि मुङा सन्जय बरगयारि। आं बेखौनो खावलायगोन जोंनि नैबे बेंगालर हालामाव थानाय गासैबो बर' रायजो राजाफोरखौ जोंनि नैबे जे बर' सावथुन थैसाम 2 दिन्थिनो थाखाय आखायाव लादों, बा जों हांख्रायहरनाय बायदि नोंथांमोना बयबो सापर्ट खालामो, लैहोर लैहोर फैनानै गावसोरनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैब्लाबो माने नुजाफैयो एबा नायफैयो, बेखौनो आं खावलायहरगोन। मानो होनबा बेयो जोंनि मोनसे बर'निनो कालचार, नङा होमबा? दा जोंनि मा होनो रायजो राजाफ्रा सापर्ट होलायब्लासो माने जोंनि बर' हारिनि नैबे जि फिल्म इन्डास्ट्रि बिथांमोना गोजौ फारसे दावखोलांनो हागोन। बेनिखायनो जों बयबो सापर्ट होलायो, सम दिरुननानै सापर्ट होलायो आरो लैहोर लैहोर फैनानै नायफैयो। आं बेखौनो नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों। फंनैसो खोथा थालांबावदों। जोङो समखौ लादों 12 रिंगा सानजौफुनि। बिनि गेजेरावहाय जोंहा जोंनि बे आर्टिस्ट जिथुनिखि फैगोन सानै जों इनभाइटेसन खालामनाय दङ। बिथांमोना 1 घन्टासो कालचारेल प्रग्राम दिन्थिगोन रायजो राजानि सिगाङाव। बिनि उनावहाय जों मुभिखौ स्टार्ट खालामनाय जागोन। एसेनोसै। नोंथांमोन दाथ' क्लियार जाबाय, नङा होमबा? जाय बिथांमोनहा माने
सानदे समावहाय सम मोना होननानै दुखु मोनदोंमोन नङा होमबा दा जोङो नोंथांमोननि सुबिदाखौबो नायनानै जाहाथे जोंनि गासै बर' रायजो राजाफोरा जोंनि बे बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनि जे थांखि जे जोङो दिन्थिफुंनो लादों थैसाम 2 मुभि नङा होमबा सावथुन बेखौ जाहाथे जोंनि बर' रायजो राजाफोरा गासैबो नुजोबो होननानै जोङो दा नोंथांमोननि हांख्रायनाय बायदियै जोङो सेकेन्ड लकेसन बानासबादि राममूर्ति नोगोरावहाय लाबाय 24 तारिखाव जों लाबाय सेप्तेम्बर 24आव दा बेवहाय नोंथांमोनहा फैनानै एन्जय खालामनो हासिगोन आरो दा जोंना नैबे फार्स्ट लकेसनाथ' बेनो नङा होमबा मागादी मेन रड बायद्राहालि स्पर्टि धामा आम्बेडकार मेमरियेल सेन्टारावहाय दा नोंथांमोनहा जे टिकेटखौ बुकिं खालामखाबाय नङा होमबा गोबाङानो नोंथांमोनहा जुदि नैबे स्पर्टि धामायाव फैनो हायाबा नोंथांमोनहा बानासबादिनि बे राममूर्ति नोगोरावबो नायनो हागोन दा बेखौ क्लियार खालामहरखाबाय जोङो माने टिकेटखौ आलदा आलदा खालामनाय नङा बे टिकेट मोनसेयानो नाथाय नोंथांमोनहा लकेसनखौ गावबा चयस खालामबानो जाबाय बेनिफ्राय राममूर्ति नोगोरावहाय जोंना 12 o'clock लाबाय सानजौफुनि 12 बाजिनिफ्राय आरो जोंना नैबे फार्स्ट लकेसना जाहैबाय जोङो 10टानिफ्राय मोनसे जागोन आरो 2टानिफ्राय दा बेवहायबो जोङो सावथुन मुलुगनि आर्टिस्ट एज ए अनार जोंनि रबिन नार्जारी बिथां आरो गेमस्रि दैमारी बिथांमोनखौ नोंथांमोनहा नैबे स्पर्टि धामायावबो लोगो मोननो हागोन आरो राममूर्ति नोगोरावबो नोंथांमोनहा बिथांमोनजों लोगो हमनो मोनगोन दा दिनै बेखिनिखौनो नोंथांमोननिसिम फोरमायहरनानै फिन खेबसे गुरैयै खावलायहरबाय नोंथांमोननि सायाव आरो मिजिं थाबाय नोंथांमोनहा लैहोर लैहोर फैनानै जोंनि बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादजों लोगोसे जोंनि बर' सावथुन मुलुगनि जे थांखि जे बर' सावथुन मुलुगखौ जे जोङो गुबुन रायजोआवबो लाबोनानै जे जोङो गोसार होनो सानदों बा जोंनि हारिमुखौ जौगाथि होनो सानदों दा बेवहाय नोंथांमोनहाबो जोंजों मदद होगोन होननानै मिजिंथिबाय आरो लोगोसे दिनैनि बे सुंद' मेल एबा बिबुंथिखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय रायजोफोर गोजोन्थों थेंक इउ